खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै डक्टर सम्पाबति खाख्लारि रोंथाइ बान्थाखौ बिकालि फरायसालिमानि निउ कनफारेन्स नब्लाङाव गथायनाय जायो। हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव बर' बिजोंनि गवालपारा जिल्लानि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननो हानाय बिकालि कलेजनि फरायसा धनजित बसुमतारिनो डक्टर सम्पाबति खाख्लारि रोंथाइ बान्थाखौ होनाय जायो। धनजित बसुमतारिया मोनबा आयदायाव लेटार लानानै 85.2 जौखोन्दो नाम्बार मोननो हादोंमोन। बे बान्था होनाय हाबाफारिखौ आफादगिरि मासि लानानै सामलायो गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि उज्ज्वला पाटगिरिया। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन बिकालि फरायसालिमानि गोरायुं डक्टर मनज गगৈ, गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्तोष हाजवारि, गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानस आफादगिरि रमाकान्त खाख्लारि, कामरुप मेट्र' सोलोंथाइ बिफाननि एसआइ देबानन्द बर', बिकालि मौजा उन्नयन कमिटिनि आफादगिरि लबकुमार कसारि। बे हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लादोंमोन डक्टर सम्पाबति खाख्लारि रोंथाइ बान्थानि दानगिरि BKWSCनि EM अमेय कुमार बसुमतारि बिथाङा। बिकालि फरायसालिमानि इंराजि बिफाननि गाहाय बिबुंगिरि डक्टर मनालिसा राय चौधुरिया बराय बिबुंथि लाखियो। बान्था होनाय हाबाफारिजों लोगोसे थुनलाइयारि हाबाफारिबो लानाय जादोंमोन। हाबाफारिनि जोबथारनायाव गवालपारा जिल्ला आइजो लिरगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि मामुनि खाख्लारिया साबायखर बावनायजों हाबाफारिया थुंगेयो।